Hello guys, khalambai mwnbwkhw, welcome back again. Dini जोङो आरो खनसे पुजा नायनो फैफिनबाय second day. ओमफ्राय नै खोमसि लामायावमोन स्ट्रीट लाइट गैया ओमफ्राय जोङो बिदिनो थांगासिनो मोनहां जाबाय आरोना मोनहां खाथियाव बिदि लाइट लगायजोबना दोनदो ओमफ्राय गामि गेजेरसो नालाय ओमफ्राय नै जों दा थांगासिनो मेन जायगायाव मोनफैबाय ओमफ्राय मिया जिहेतु बहुतखिनि नायदोआनो स' दिनै जोङो इयाव बारा गोबाव थाला डाइरेक्ट बाजाराव थांखानोसै जेराव मेला जदो बेखौ नायनोसै नांदिया Đây bông là Tôi thấy em nay nó bởi một ở đây là đi à? Tất bông là cricket channel là outcome thấp năng gần cricket channel là outcome thấp năng gần Singapore đây Singapore chung buổi chứ phần xe bên này biển ada kan iki mari kamu gende एबार जोङो गाखोनोसै ब्रेक डान्सआव आरो खनसे दाखालिखौथ' गाखोदोंमोन दिनै रावबो गैया जों सानैल' ओमफ्राय नायनि मानसि खमाव माने मानसि गैयैयाव गाखोना माबायसा नाङो नायनोसै मानसि बुरजायावथ' मोजां नांजोबदोंमोनानो दिनै मानसि गैयैयाव माबायसा नाङो बेखौबो ट्राइ खालामनोसै आरोना सानैल' जोङो नै जों खानैल'बाबो हामा नाङाखै गाखोनानै खिन्थु मानसि बुरजाबा मोजांसिन नाङो ओमफ्राय रावबो गैया नालाय बिराद माने बाय गोसाद्राय गिदिंदो ओमफ्राय खर'फोरा गिदिंला जोबबाय ना गोबाल' मोनजोबदों आङो माने फार्स्ट गाखोनायाव जिमान गिदोंमोनबाबो मोजां नांदोंमोन एबार थारमाने मोजांथ' नांदो मोजां नांखायो बेफोरबायदियाव खिन्थु खर'आ आंनिया बिराद गिदिंदो आरोना खर' गिदिंजोबदों आंनिया ओमफ्राय गिनाया माने गैया जादों एबार सेकेन्ड टाइम नालाय आं कन्ट्रल खालामना होखावालासिनो थादों दिनै लास्ट सिं जागोन होननानै ओमफ्राय बियो ब्रेक डान्सआ 6 राउन्ड गिदिङो ओमफ्राय जोंना जिहेतु जोबनायाव जों ओंखारबोबाय ओमफ्राय नैथिं मा दोङो नायफैदो सोरखि दोङो ट्रेन दोङो ओमफ्राय बाजाराव हाबफैबाय जोङो मा मोनो फार्स्ट खालि जिहेतु इमान मोजाङै बाजारखौ नायदियासै दिनैबाय मोजाङै गिदिंनोसै आरोना मा मोनो गथ' फिसानि गेलेनाय बांसिन फानदो ओमफ्राय सिख्लाफोरनि देलायनाय मानाय ओमफ्राय नै लटारि बेयाव माने फिसा कार्ड होयो आरोना ओमफ्राय स्क्रेच खालामनानै माने बे जि नाम्बार ओंखारो बेयाव नाम्बारा दोंबा बेखौ मोनो आरोना बुस्थुखौ ओमफ्राय जोंबो गावनि लाकखौ आजमायना नायनोसै आरोना जोंनिया भाग्य मा दोङो नायनोसै होननानै 20 थाखाल'मोन नालाय बेखायनो जोङो नायबाय जोङो मा मोनखो लटारि 2000 years later. थांसै जोङो एबार न'आव नै बेखौ जाबाय थियेटार स्टार्ट जाबाय थियेटार जों थांसै जिहेतु पुजा नायखांबाय बेरायखांबाय जों एबार न'आव थांनोसै हरबो जाबायमोन ओमफ्राय नै दा जों थांगासिनो थियेटारबो दङमोन जों ओमफ्राय नायदियासै दिनै नायला होननानै आरो थियेटार नायबा हर जायोना ओंखायनो जोङो हराव लोगो थाया होननानै न'आव थांनोसै स' दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै लोगो मोनगोन मोनसे गोदान भिडिअ